बनसुनि जोनोम जायो आरो ओइदिन जोनोम जाखालि जोंखौबो हांख्राय हरनायखाय जोङो गोबां सिनियर मानसिफ्राबो नुजादोंमोन आरो बेखौ दानाय जादोंमोन देबरगावनि बे गोथै हाखरसालि होनजायो। बनसु दानाय जायाखै बा दानांगौ गोनां जायाखै, बे गिदिर सोंथि जादों। जों नुनो मोनदों, आं दिनै बुंगोन, दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ 2020 नि 27 जानुवारियाव थैदों माने जोबदों। मानो बिथांमोनहा सेंट्रेल गभर्नमेंट, स्टेट गभर्नमेंट आरो NDFB खौ हाइजेक खालामनानै, किडनेप खालामनाय बायदि खालामनानै 2020 मायथाइनि 27 फेब्रुवारियाव जे सुक्ति बानायदों BTR पिस एग्रिमेन्ट नामै, ओइदिनखालिनो एबसुआ थैदों होननानै आं सानो। मानो थैनायनि मिनिङा बेनो, ओइदिनखालि बिथांमोनहा सुक्तिनि दफायाव जेनाखि MOS होनो, मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट, बेवहाय लिरदों जे सेंट्रेल गभर्नमेंट, स्टेट गभर्नमेंट आरो बड' लिडार्सफोरजों गोबां खेब सावरायनायनि उनावहाय बे जोबथानाय सुक्तिखौ बानायनाय जादों। Without keeping intact the territory of Assam. आसामनि मेपखौ सोलाय सोल' खालामालासेनो आसामखौ जेरै दं एरै लाखिनानै दोनफिननाय जासिगोन होननानै बर' स्टुडेन्टस इउनियन NDFB बिथांमोनहा बे सुक्तिखौ खालामदों। NDFBआ नामावल' थाफानाय जादों। अनलि जोंहा रन्जन दैमारि NDFBनि चिफ बिथांखौ हाइजेक खालामनानै, किडनेप खालामनाय बायदि खालामनानै लांनानै दिल्लीयाव जास्ट अल रेडिमेड खालामखानानै बिथांनि जास्ट सहिखौल' लादों। बिथाङा खुनु दफानि लाइन मोनसे, सोदोब मोनसे फरायनो मोनाखै आरो बिथांनि बादैबो गोबां NDFBफ्रा खुब समबो नुवाखै। प्रमद बर'आ बे एग्रिमेन्टआ गभर्नमेंट, सेंट्रेल गभर्नमेंट, स्टेट गभर्नमेंट NDFB जोंसो जानांगौमोन। नाथाय प्रमद बर'आ बे बेफारि होननानै आङो इउटिउबावबो बुंबाय। जोंहा हाग्रामा महिलारि साराबो मोनसे समाव जेब्लानाखि BTC खौ सालायदोंमोन, प्रमद बर'खौ बेफारि होनदोंमोन। बिथांनि बै समाव आङो साख्रियाव दं, आं सानबाय थादोंमोन जे माब्रै बेफारि होनखो, मा जुक्ति दं, नंगौना नङा। बे जिनिसा फैयै फैयै आं दा दिनै नुफैबाय, येस, प्रमद बर' इज एक्चुअलि बेफारि। आं बे बेफारिखौ होनदों, बियो फाथो बेफारि नङा, माइ बेफारि नङा, गय बेफारि नङा, जाथिखौ फानग्रा बेफारि। रियेलि स्पिकिं, दिनै बे खोथाखौ जोंनि बर' जाथिनि सेंग्रानो जा, सिख्लानो जा, बोरायानो जा, रावबो बुंनो साहस गैया। दिनै NDFB खौ बर'नि मोनसे जे आफादमोन, जाय आफादा सभरेन बिदोंमोन, भारतनिफ्राय आलादा सभरेन स्टेट मोनसे बिग्रा हान्जाखौ बिथांमोनहा एसे नरम जाबायमोन, स्टेटआव फैबायमोन। दा NDFBनि एग्रिमेन्टनि दारै जोंनि बर'लेण्डआ पियर जानायनि मोनसे लामायाव फैबायमोन। नाथाय NDFBजों खालामोबा रन्जन दैमारि बिथांमोनहा सहि होगोन, गुबुन गुबुन लिडारफ्रा सहि होगोन, जोङो पात्ता मोननाय नङा। उरखाव गोराजों बे प्रमद बर'जों सानैजों बामोननि ब्रेन लानानै बामोननि न'आव हयथ' ज' सानलायलायबाय, ओरैबायदि खालामसै जे नामाव NDFB खौबो बुथारनो थाखाय, NDFBनि रोदाखौ बस'नो थाखाय बिसोरखौ नामाव लाफानांगौ, लानानै रन्जन दैमारिखौ जेराव सोनांगौ, ओमफ्राय नोंहा सिफ जादो, उरखाव गोराया हयथ' माबा मोनसे जागोन, बा उरखाव गोराखौ स्टेटआव लांनानै मिनिस्टार खालामहैगोन। बेबायदि प्लेनिंखौ बिसोरो जयैनो सामलायखानानै खालामदों। दिनै बे एकर्ड मथे मा नुखो जोङो, BTC आव जोंहा जे पावार एन्ड फांसन मोनदोंमोन, 6 सिजननि आन्दाराव जोंखौ ट्राइबेलनि हा हु साख्रि बाख्रि थाखा बैसानि रैखाथिनि जेनाखि जोङो मोनदोंमोन, साबिखाथि मोनदोंमोन,
बेखौ टटेलि असमियाफ्रा 2003 निफ्रायनो बर'फोरखौ हिंसा जाखादोंमोन बे हिंसा जानानै बिसोरो ब्रिटिशखौ सिफायनो थाखाय जोंनि मुसलमान भाइफोरखौ मुसलमानखौ थुनानै होनानै ब्रिटिश बातिल खालामनांगौ होननानै बुंबोहोबाय थाखादोंमोन जायनि फलाव 2012 सनाव मुस्लिमजों बर'जों बै समनि असमियाफोरनि षड़यन्त्रआव मोनसे क्लेशिंबो जानानै थांबाय दा बेबादि ब्रिटिशखौ ओरै नङा ओरै सिफायनो नाजानाया आगोलनिफ्रायनो जाबोबाय थाखादों बेखौ मोगथाङाव जाफुंहोबाय असमियानि बे सिमांखौ जोंहा प्रमद बर'आ बे प्रमद बर' बेफारिया जातिखौ फाननायनि थाखाय हिमन्त बिश्व शर्माजों इन्टारनेलि मोनसे एग्रिमेन्ट जानानै बिथाङा बै समनि एबसुनि प्रेसिडेन्ट समावनो पुलिस एस्कर्ट लाबाय पुलिस एस्कर्ट लानानै नंखायखौनो नमिनेल सायाव नाटक खालामनाय नाटक न' बड'लेण्ड न' रेस्ट होनफ्लाबाय एस्कर्ट लानानै रेल लाइन जथेयो एस्कर्ट पुलिस एस्कर्ट लानानै बियो नेशनेल हाइवे जथेयो जोंनि उन्दै उन्दै एबसुनि मावथिफोरखौ मिसलिड खालामनानै बियो नंखाय फाला बर'लेण्ड बिनायनि नाटक खालामदों बिनि आसल उद्देश्यआ मामोन प्रमद बर'नि आसल उद्देश्यआ हाग्रामा महिलारिखौ जोख्लायनानै गाव बे गादियाव जिरायनाय आरो बियो प्रमद बर'जों लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा बा असमिया जातिनिनो बे प्लेनिंखा जे बर'आव रावखौबो गिदिर लिडार दोना ट्राइबेला गिदिर लिडार जानो मोना असमियाफ्राल' गिदिर लिडार जानांगौ आर्य गोष्ठीनि मानसि मन्थ्रि जानांगौ बे बिसोरनि प्लेनिं दा थिग बे मन्त्रजों हिमन्त बिश्व शर्मानि बे मन्त्रजों प्रमद बर'आ इन्टारनेलि एग्रिमेन्ट खालामनानै बुजाफरानि दारै बिसोरो बे एग्रिमेन्टखौ खालामबाय आरो खालामदों एनडिएफबिनि गासिबो अस्त्रखौ गारहोनानै बिथांमोननि थांनानै थानायनि रिहेबिलिटेसननि जेबो दफायाव गैया बिथांमोना साख्रि मोननायनिबो खोथा गैया जेबो लिरनाय गैया जायनि फलाव दिनै सासेबो एनडिएफबि सारेन्डारफोरनो बिथांमोना साख्रि बाख्रि होनो होआखै नंखाय 5 लाखजों मा थांनानै थागोन थाखाथ' दिनै दं गाबोन गैया दा बेबादि बिथांमोनखौ माने ओरैबादि मा थगायनाय रां थगन होनो हारसाफ्रा बिराद गिदिर थगायनाय आरोखि दिनै बिथांमोननि केसआबो जोबाखसै बे जिनिसा एकर्डआव थाखानांगौमोन जे रन्जन दैमारियाबो गनांगौ गासिबो हाइनियास नन हाइनियास केस उइथड्र जानांगौ बे जिनिसा क्लज अफ द बिटिआर एकर्ड बा बिटिआर एग्रिमेन्ट बे जिनिसा थाखानांगौमोन मोनसेबो सोआखै ओरैबादि हाखु दाखु 1 मासनि गेजेराव प्रमद बर' बेफारिया गावहा बोरै सिट जानो बेनि प्लेनिंआव उरखावजों बेजों प्लेनिं लानानै बेखौ दहम दाहाम रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव थानाय समाव जामिनखौनो मोना बियो जेलाव थानाय समाव गनोनो मोना बे जेलनिफ्रायनो बेखौ सानसेयाव दाखालि अनजलि दैमारि बायद'आ बिराद दुखुनांथाव स्टेटमेन्ट होदों सानसेयावनो खेबनै हियारिं खालामनानै दिल्लीसिम लांनाय बेबस्थाखौ लादों बेबादिनो एकर्डखौ बिसोरो बिराद गाज्रि षड़यन्त्रजों प्रमद बेफारिनि षड़यन्त्रआव बे जिनिसा जानानै थांदों दा प्रमद बर'आ ओरैबादि जातिखौ बुथारबाय आरो बे प्रमदनि खिफि मोनामसुनानै सोलिबोनाय दिपेन बर' मोस्ट डाल हेडेड एबसु प्रेसिडेन्ट मिस्टार दिपेन बर' बिथाङा बे मथेनो दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ दिनै जोंनि बर' जातिया जे एनडिएफबिनि जे माने स्टेटासमोन जे मान सन्मानमोन दिनै जोब्बाय जातिनि मान सन्मान जोंहा बर' जातिया बिटिसि एकर्डनि जानायनि उनाव जे मान सन्मान जों मोन्दोंमोन डेभेलपमेन्ट जों मोन्दोंमोन बे जिनिसा दिनै जोबजोब्बाय आङो बिटिआर एकर्डखौ नोंथांमोनहा साबसेया माबादि बुजिदों आं बुजियाखै आं मिथिया आंनि मथेबा बिटिआरआ ओरैबादि धंसाथुमाव दहाय दावराव बिथाङा बुंखांबाय जे बिटिआर एकर्डआव जेबो गैया रियेलि जेबो गैया नों नाय मोजाङै दा बेनि थाखायनो आङो सानसे इउटुबाव बुंदों जे बिटिआर एकर्डआ जातिखौ फोजोबस्रांबाय
बिटिसिआव मोनखानाय गासिबो पावार एन्ड फांसन फोजोबस्रांबाय बे बिटिआर एक्टखौ आं जुदि गोनां सिनियरानो जा जुनियरानो जा बे स्टुडेन्टआनो जा सर्ट साहस गोनां दा बिराद खमायलांबाय सर्ट साहसखौ सोर खोमाखो जोंनि दुलाराय बर'नि सेंग्रा सिख्लाफोरनि गोहोखौ सोर खोमाखो मानो बहा जोबजोबलांखो बर'नाव दिनै मा दंबावो थरथिंसे थै दं होननानै सानजाया दा एखेबारे माने जेबो गैला गोदोनि एबसुआ जातिनि थैनाय थांनायनि खोथा नेशनेलिस्ट स्पिरिटजों दैदेनबोयोमोन दानि एबसुआ नामावल' एबसु बिसोरनाव नेशनेलिस्ट स्पिरिट गैया दे हेभ नो बड' नेशनेल स्पिरिट बिसोरनि गोसोआव एबसुआ जास्ट बेहाय थायोब्ला माने थाखा फैसा खामायनो हायो गभर्नमेन्टनिफ्राय सुबिदा मोनो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय माखासे स्किम लानानै खामानि मावनो हायो थाखा फैसा मालिक जानो हायो गारि बायनो हायो बे स्टाइलजों नंखायनो दिपेन बर'आ दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टनि एगेन्स्टै फंसेबो बुंनो हाया दिनै मानो खुगा बन्द दिनै एबसुनि कनफारेन्सआव मा रिजलिउसन लायो बिसोरो मा सावरायो जाति थैनाय थांनायनि जामा आंथ' सानो जेबो सावराया बिसोरो गामसा खान्दा खान्दा गानो आरो बेनिफ्राय मोसानाय रंजानाय बाजानाय खेराइ गेलेनाय बेबादि खामानिखौल' बिसोरो मावफुङो बिथां दिपेन बर'आ लेक्साराव बुङो जोङो जातिनि मावगासिनो दं एबसुआ मोनसे जातीय संगठन जातिनि जों मावगासिनो दं बिथाङा बुङो जातिनि मा गिदिर मावदों नोंथांमोना बिजिरनानै नायसै मा गिदिर खामानि मावदों दिनैसिम गिदिर खामानि गेरेमसा हारि दानायनि खामानिया मामोन दाखालि डिलिमिटेसनाव जे जानानै थांबाय डिलिमिटेसनाव बिथांमोनहा रल लानांगौमोन मा जे बिटिसिआ जिहेतुकि 6 शिड्युल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल 6 शिड्युलनि आन्डाराव आर्टिकेल 330 मथे एमपि सिट जेसेबां जायो बे एसटि जायो आरो 6 शिड्युलाव जेसेबां एमएलए समष्टि जायो बे गासिबो एसटि भारतनि संबिधान मथे 6 शिड्युलनि मोनसेबो एमएलए समष्टिखौ 6 शिड्युलनि बाहेरा एमपि समष्टियाव दाजाबनो मोना दा कनस्टिटिउसन बा संबिधानखौ ब्रेक खालामनानै बिथांमोनहा मंगलदै समष्टियाव दरं उदालगुरि समष्टि नाम होनानै 6टा एमएलएखौ माने बिटिसिनि आउटसाइड दरं समष्टियाव लानानै थांबाय नाथाय रायजोफोरनि मिटिं जोंहा प्रभिजन दं बे प्रभिजन मथे इन्डियान कनस्टिटिउसनाव 332 दङ जे 6 शिड्युलनि आन्डाराव जेसेबां एमएलए दङ बे एसटि जाजोबनांगौ दिनै 16थाबो जानांगौमोन 16था जायोबा जोंना 15था 9 से 15 9टाया 15थानि बिथोराव 15थाबो जोंना जानांगौमोन एसटि कार्बि आंलंआबो 6 शिड्युलनि आन्डाराव अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिथांमोनहा 6टाबो एसटि रिजन मेघालयाबो स्टेट जादोंबाबो बेयो मेघालयाया 6 शिड्युलाव जेनिफ्राय 64टा समष्टिनि जायगायाव 56आनो बिसना एसटि साब्रैल' जेनेरेल दा अब्ला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद दिपेन बर' दैदेनगिरि बिथाङा दिनै 6 शिड्युलनि प्रभिजनाव होखानाय रोखा कनस्टिटिउसनाव लिरनाय थाखायावबो माब्रै 15था एमएलए समष्टिखौ रिजार्भ बिनो हादिया बिथांमोना हिमन्त बिश्व शर्माजों बिजेपि सरकारजों फुरा आन्डारस्टेन्डिंआव थानानै बेखौनो जोबनायाव वेलकाम होबाय खुनु बिसोर अबजेक्सन होआखै जोङो 11टा संगठना ज' जानानै जोङो माबादोंमोन गासिबो समष्टिखौ एसटि रिजार्भ खालामनांगौ एमएलएखौ एमपिआ मोननै जानांगौ बेबो एसटि रिजार्भ जानांगौ होननानै जों बिदोंमोन जों खुनु धरननि बिसोरो कपारेसन होआखै अब्ला दिपेन बर'आ माब्रै हारिनि मावग्रा होननानै जाय मानसिया कनस्टिटिउसनाव थाखानाय रोखा लिरनाय दंखायोखौबो मानो बुंनो हादिया बेनि हिम्मतआ साहसआ बहा थांगे बे बोसोरे डिस्ट्रिक्टनि कनफारेन्स सेन्ट्रेलनि कनफारेन्स खुंनानै गोदान गामसा गस्ला गाननानै रंजा बाजा खालामबाल'नो बे जातिनि बर' हारिनि मावनाय जागोन नामा दिनै बिथांमोनहा
गावसोरखौ हारिनि मावग्रा होनो मोनसेबो गिदिर हारिनि बिसोर इस्युआव बिसोरो 2021 सनाव आसाम गभर्नमेन्टआ गरखाफोरखौ नेपालिफोरखौ गरखा नाम होनानै बिसोरखौ प्रोटेक्टेड क्लास होदों अर्थात ट्राइबेला जेसेबां सुबिदा मोनो बे एखे सुबिदाखौ गरखाफ्रा मोनो माबे जानो हायो नोंथांमोनहा बे हाइकर्टनि उकिलफोरनाव सोंनानै नाय जे 6 सिजननि आन्दाराव एक्सेप्ट जायफोर दासिम ट्राइबेलनि लिस्टआव जाय जातिफोर दं बेनि बादै खुनु दस्रा नन ट्राइबेलफ्रा प्रोटेक्टेड क्लास मोना किन्तु हिमन्त बिश्व शर्माया ओरैबायदि बर' ट्राइबेल बिरोधी नेपालिफोरखौ जोंजों समान केटागरियाव सोनानै होबाय होमब्ला बे टारगेटआ मा हिमन्तना बामोनना बर' जातिखौ ध्वंस खालामो बे हिमन्तआनो असमिया रोङाबा आसामाव साख्रि मोना केबिनेट डिसिसन लाहोदों बे हिमन्तआनो मेल मिटिंआव गभर्नमेन्ट प्रग्रामाव फुलन गामसानि बादै दस्रा खुनु आर'नाइ थार'नाइ गुबुन माबाखौ कालचारेल बुस्थुखौ बाहायनो मोना होननानै बुङो अब्ला मोनसेनि उनाव मोनसे बिथाङा बिराद ट्राइबेल बिरोधी मावबोगासिनो दं बर' बिरोधी मावबोगासिनो दं गरेज बे बिथां चिफ मिनिस्टारजोंनो जोंनि दिनैनि एबसुनि दैदेनगिरिफ्रा माने खिथु उन उन हामफै लांफै गिदिंबाय थायो मानो बेनिफ्राय जों बुजिनो मोनो गभर्नमेन्ट रुलिं पार्टिनि चिफ मिनिस्टार बा रुलिं पार्टिजों खिथु उन उन खारफाबाय थानायनि मिनिङा मा बेखिनिखौनो बुंबाय माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायबा निमाहा होदो आङो बेखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों